চব্বিশ পরিবারে 18 জন ভোটার আজকে বিভিন্ন দল থেকে আমার দলে যোগদান করবে। আচ্ছা স্লোগান দে। ধন্যবাদ। अमरपुर देवबारिगो कैसा पार्टी सीपीएम तीव्रमो थानी और 24 परिवार अपना भोटार दादा और अमरपुर कैसा गरम गरांगारा बेलेके सामन गाहाम थांनाय जोंनि रनजित दादा एमएलए सिंगिनि और जयेन खेतिका बखौरनो जे नाबकनि मोदीनि हामारिनि लामागो के सिसाया दंया जतने सिसाखा ए तिरपाहाव मोदी हाय हामारि रनाय मोदी हाय खारियनाय के भारतवर्ष को पार्टी करिखो ए मोदीनि बिसिति जोंनो खातिर प्रागो गोबां परिवर्तन माने जोंनो लामानि हयते रमै जत स्किम रौनि न फदे गेस फदे दै फदे बेबा फासिनथैनो बिक्रा खांग्रानि रमै गोनां जरातै सिगे सियानि रमै रंगिया जरातै सब फासिनथैनो मोदीनि थानियाव हामारि गोप्लं दंमानि बागैनो दिनै जोंनि जनताराव बुं बुं खालायगै दाबो बिजेपिनि लामायाव सफैखा कारण क्लियार कैसे पिक्चार दङ जे अ त्रिपुराहानो एकमात्र मोदीनि बिसिंथि बिजेपिनि सरकारनि बिसिंथिनो कैसा दंगसान हामारि रैमानाय आबनि बिसास बायनो दिनै जत फायगो बे आबनो जों बास्तबताव नुकमानि बागैनो दिनै अर्जन खेति आबनि बागैनो दिनै बरनो त्रिपुरा मथानिफ्रायनो सिपिएम फायनो जों खाबायखौ बायनाम सौहैनांगोन बे कैसा कप स्राय कप अ त्रिपुराहाव कुनो अपोजिशन पार्टी करे और नि अपोजिशन पार्टी त्रिपुरा मथा थांनाय 2023 बर गठन थायखा बियाबा 23 लास्ट फाइटिं बर जेता सामने बरनो निजेनो बटनि वैलिडिटी डेट अलरेडी फिक्स थायजा फेस लास्ट फाइट वैलिडिटी खतो आबनि बागैनो दुइटा बाय इलेक्शन को बर करिखा ताबो और नि सारा थांखांखे विदाउट कन्टेस्ट सिफिमानो आबनि बागै लार्जेस्ट नम्बर मानै सिंगार नि पास बखायखा बसखांनि साला 2024 हायनो अ त्रिपुरा दुइटा ओनो हायनो ते बिपुल भोट बायखे जों हायनो मोदीनो गिफ्ट फिनाय मोदी इंडिया ते वैसा हायनो हायफिनाय ते लंग टार्म और बीजेपी सरकार गठन कायनाय भारतवर्षनि बर जनता लायगे शांति उन्नति आबनि बागैनो शांति उन्नति दारक नंखा मोदी आबनि बागै मोदी हेतु मुमकिन है आबनो जों जत सारा त्रिपुरानि बर या सारा विश्ववासिनो आबनो जतनो अनार खायगै अ सामुनो जों यासाकजा अबहायनो दिनै अर देवबारिगो सिनि अर गोबां माताफोर खबर अबहायके बुरुं बुरुं खायगै जयेन खायगै हामबायना जों कोइ जरा तंजारा खेमरांगै सुवाकसाखिनि सबै बुलायनाय दबायनाय बिनि नाव फरायनाय बिनि राबार बागान खावनाय दाव दिनै लाइट बुमा थिनांगो बेलाय खेमना आबनि बागै दरनि रखि खेलै फायदि बे कैसा तो फरा आंकाय मुं नारकनाय जतदिन पर्यन्त अरनिगो तिप्रा मथानि बुंते ए तिप्रा मथानि लिड खायनाय सिनि प्रदुत जी सिनि एमडीसी बाबु ब और तंसाक अद फारक बुलाय मुं थाग्लिया खानाय आबनि बागैनो तिप्रा मथा कमाखे सिनि तो फारकनि तंकसां खायनाय तिप्रा मथा जेको अरनि बाय थांनाय आखोनो तिप्रा सारनि तंहालम गोसां हामारि खुंमानाय